दिनै इउपिपिएलनि थाखाय बे गरेस माने खैराबारि ओनसोलनि गरेस मानि थाखाय इउपिपिएलनि थाखाय जोबोर रंजाथाव बाथ्रा मानोना दिनैनि सानाव प्राय रोजासेनिख्रुइबो बांसिन 6,000 बांसिन सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों बिथांमोनखौ आं बरायदों बेखौ रायजो राजाफ्रा नुदों जे इउपिपिएलआव थांनाय 1.5 बोसोर जि सरकार सोलिदों बे सरकारनि जिखिनि खामानि मावनाय बे गोजोनथाव जादों आरो रायजोफ्रा गनायदों बेनिफ्राय इउपिपिएलनि जि निति आरो आदर्श बेखौ रायजोफ्रा पसन्द खालामदों मोजां मोनदों आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि प्रति रायजोफ्रा मोजां मोननाय दिन्थिनानै दिनै प्राय रोजासेनिफ्राय बांसिन बे जगदान खालामदों जों आसा खालामदों इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै रायजोफ्रा बिदि जगदान खालामनायनि गेजेरजों जों इउपिपिएलनि भबिष्यतआ जे खोब मोजां आरो बे जोंनि थाखाय मोजां लैखोन बेखौ जों नुदों जों आसा खालामदों रायजोफ्रा जिखिनि मावदों रायजोफोरनि थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ आरो मोजांसिन मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफोरनि गोजोनथाव खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बेबायदि मावनो हायोबानो अन्तत रायजोफ्रा जोंखौ बजबगोन जोंखौ मोजां मोनगोन आरो बिदिनो हाजार हाजार मानसिफ्रा जोंनि इउपिपिएलआव जगदान खालामबाय थागोन जिहेतु नैबे खैराबारि बियाबा दायो बिजेपिनि आखायाव बे बिजेपि आखाइनिफ्राय लाबोनो हागोन होननानै सानो दानि जिथु परिबेस बेखौ नायोबाथ' बेखौनो बेबायदिखौ नुहुरो दा नायनायसै सम सफैथोंसै रायजोफ्रा सोरखौ होमारो सोर होमारा खिन्थु जों आसा खालामदों जे फैगौ समाव इउपिपिएलनि बिजाथि जों जुदि होयोबा इउपिपिएलआ देरहागोन नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101536360